जोंहा गोजोनथाव बाथ्राबाव दुरुन कापआ बे बाराव बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जोंहा खुंजानो थांगासिनो दङ आरो बे दुरुन कापनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड हिसाबै बा बड'लेण्डबासि हिसाबै जोंहा गोबां मोनफुंनायखौ जों मोनदों एचिभमेन्टखौ मोनदों बेनि गेजेराव जोंहा एनसिसिआ मोनसे एनसिसिखौ जोङो बड'लेण्डनि नाव जोङो मोनसे इउनिट जोङो लुबैबाय थादोंमोन नाथाय बेखौ जोङो मोनफुंनो हायाखैमोन आरो दुरुन काप खुंनायाव जिहेतु भारतनि रैखाथि मन्थ्रिया फैदोंमोन आरो बिथांनो गोसोखांलाय होनायलाय बिथाङा जोंनो बे एनसिसि 173 आसाम बेटेलियन बेखौ जोंनो क'क्राझाराव होबाय आरो बेखौ जों देग्लाय दुरुन काप खुंनाय समावनो बेखौ जों बेखेवनो थाखायबो जों सावरायनाय जादों बे मोनसे गेदेरथार जोंनि थाखाय जाफुंसारनाय आरो मोनसेया जाबाय हाई पारफरमेंस रिहेबिलिटेशन एंड ट्रेनिंग फर स्पर्ट्स जोंहा बे मोनसे गेदेरथार बे मोनसे जोंनि मोनफुंनाय बियो आसामाव बियो हयथ' थामथि जरहाट गुवाहाटीनि उनाव बियो बिटिआर क'क्राझाराव बेबो मोनसे जोंनि जाफुंसारनाय आरो बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोला जों बड'लेण्डआव जानाय दुरुन कापखौ जोङो मोनसे थेम होनानै जोङो लादों बेखौ होदोंना सिटि अफ पिस दुरुन कापआ जेराव जादों क'क्राझाराव बेखौ जोङो सिटि अफ पिस दा बे गुबुन गुबुन कान्ट्रियाव मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव जिहेतु सनि टिभिआ बे दुरुन कापखौ लाइभ खालामो बेयाव गुबुन गुबुन मुलुगनि मानसिफ्राबो बेखौ नुदों आरो दिनै बेजोंनो थोजासे जोङो सिनायथि मोनदों दा जायखिजाया देग्लायनि 134 बे दुरुन कापआव जोंहाथ' गावनि मोनसे टीम थाखागोनानो बड'लेण्ड एफसि आरो बिनि थाखाय जितु प्रिपेरेसन बिनि थाखाय जितु थियारि बा थाग थियारि खालामनाय बे जोंहा कमिटिया जालांबाय आरो दिनै दाख्लै दिल्लीयाव जानाय जोंनि एक्जेक्टिभ काउन्सिलावनो जोङो बेखौ जों बे कमिटिखौबो एप्रुभ खालामबाय आरो जोंनि जि क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामाव जिहेतु बेयावनो जों खुङो बेयाव जोंनि जि आगोलाव बानायनाय जितु आइरन गेलारि बेखौ जोङो उखुम होनायनि थाखाय जोङो बेबस्था खालामनाय जादों बेनि खामानिया सान हर सोलिगासिनो आरो जोंनि जि फिल्ड फोसाबनाय खामानि बेखौबो जोङो मावगासिनो दङ दा जायखिजाया 134 दुरुन काप एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइ गोजामसिन बे दुरुन कापआ जोंनि बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जानो थांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बेनि थाखायबो जोङो साखाफाराजों सोलिबाय थादों आरो जोङो सावरायदों आर्मि बिथांमोनखौबो खावलायदों जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो नाजादों जे भारतनि जोंहा हादोरगिरि बिथांखौ जोङो लाबोनो हायो नामा बिनि थाखाय आर्मियाबो नाजागासिनो दङ जोंनिफ्राय मानगोनां चिफ बिथांनिफ्रायबो लाइजाम जोङो दैथायहरबाय दा जायखिजाया जोङो मिजिं थिदों आरो बिथांमोना फैबावोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बाथ्रा आरो गोबां बाथ्राखौ जों बिथांनो फोरमायहरनो हागोन दा बेखिनिनि थाखाय जोंनि साखाफारानि खामानिया जों सोलिबाय